Iya. Berete ada nengni bitiara. Berete ada nengni suizarlena. Nagirblaबो मोननो थाङा न'खर साख्रिबो गैया नागिरब्लाबो मोननो थाङा न'खर साख्रिबो गैया बे जोंहा गोदान मेथाइ नङा होमबा गोदान मेथाइ आरो बिनि आरो ससे दंबावो बिराद मोजां सुजुना होबाय जोंहा आदा बिग्राया गोदान मोनसे लागायदाना होबाय बेखौ जों खननो दे बोरोथो आदा नोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बोरोथो आदा नोंनि ट्राइबेल इउनिभारसिटि बे समाव जोंहा एकर्डआव बुङाखैमोन होनबा एकर्डआव लिरना लाबोदोंमोन ट्राइबेल इउनिभारसिटि रायजोआ बिराद खुसि जादोंमोन सेन्ट्रेल इउनिभारसिटि रायजोआ गमामायैनो गोमोहाबदोंमोन बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गोजौआव सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननायमोनब्ला CIT-नि गोजौआव ट्राइबेल इउनिभारसिटि मोननायमोनब्ला CIT-नि गोजौआव NIT मोननायमोनब्ला जों बेसे गोजौआव थांगौमोन होननानै रायजोआ माने खुसि जादोंमोन नाथाय मा होनना बुंदों नागिरै जेरावबो मोना न'खर साख्रिबो गैया दा बेखौनो लानानै जों दिनै रायजोनि जेराव हाबगासिनो दङ आदा गौतम आदा बिग्राय मोना कुनु एग्रिमेन्ट गैया कुनु सार्थ गैया कुनु मोनसे बेयाव एप्लाइ गैया BTC-खौ बासायनो BTC-नो पुनर हुक्तिहालि खालामनो हाग्रामा महिलारिया दैदेननाय सरकारखौ लाबोफिननानै BTC-खौ गोग्गोम आरो मोजां खान्थिजों सालायलांनो थाखाय समर्थन खालामबोदों आदा बिग्राय आदा गौतम आरो जोंहा नै आदा दङ आरो मुसुखा आदा दङ बिथांमोना दिनै सरकारखौ गारना फैदों सरकारावसो फैसा दङ नङा होमबा सरकारावसो फैसा दङ सरकार थानायखौबो गारनानै फैनायनि ओंथियानो बिराद गिदिर नङा रे आदा फैसा होना बायनो हाया होमबा नोंसोरखौ कौटि फैसा मोनामोन होनबा मोनगौमोन नाथाय बेखौबो गारनानै फैनाया बेसेबां सोमोनांथाव आरो सानथावना बेखौनो लानानै जों दिनै आवगायलांगोन फै बयबो फै BTC-खौ बासायनो थाखाय जों रावनिबो सुथुर नङा अनलि BTC-खौ बासायनो थाखायसो जों दिनै ओंखारबोदों बिसोरनो थेंक इउ मोनसे गोदान मेथाइ रिलिज खालामनो थांगासिनो दं बे मेथाइखौ गोदोबो नुबाय आरो बे मेथाइखौ साबसिन हामसिन जोंहा देंखोनि राजा आदा आरो आदा बिग्राय ब्रह्म बिथांमोना मोजांसिन खालामबाय बे मेथाइखौ एसे खनना होनोसै नामा खनजायो ओरै माबायदिमोन देलाय बोरोथो आदा नोंनि बिगारिना बोरोथो आदा नोंनि बिटियारा गोदान लाफिननि माने आंनिया फार्स्टआवनो भुल जादों गोदान लाफिननि दे